गोसोखां बिलाइ गथायदों। আচ্ছা गिबियावनो खौरां नायगिरि नोंथांमोननो উন্নয়নৰ পৰা আমি নিজকে বঞ্চিত কৰি ৰাখিলো। 12 বছৰ ভিতৰতে इमिडिएटलि भारत गभर्नमेन्टआ जोंखौ रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोङो नैबे भिडिअखौ नुनो मोनबाय। आं बे भिडिअनि सोमोन्दै एसे फंनैसो खोथा बुंनो सानदों। दिनै बिथांमोना बड'लेण्ड होननानैहाय होजोबसावदों। नाथाय बै समावहाय बिथांमोना बबेयावहाय एब्रेनानै थायामोन। दिनै बबे हाखरनिफ्राय सिखारनानै थमफ्ला नुजाफैखो। दिनै नैबे बिटिआरखौबो माखासे दफाफोरखौहाय मावनो थाखाय सम होनांगौमोन बिथांमोना। आरो बिनि गेजेरावनो आं ओरैबायदि नुबावदों पिटिसिएनि आफादगिरि पारमिनार सार बिथाङा दिनैहाय ज' सावरायलायनानै टेबोल टक खालामलायनानै थांगोन होननानै सानदोंमोन बा थांजागोन ना थांजाया बेखौ सावरायलायगोन होननानै बुंदोंमोन। जों बेखौहाय खोनानो मोनदों। नाथाय बिथांमोना नेयाखै आरो लोगोबो लायाखै सावरायलायाखैबो। आं सानो सानसुमा खुंगुर, दावराय मोख्रेब आरो बनसु बिसोर मोनथामजोंहाय बड'लेण्डखौ लाबोना होफैसिगोनदां। नंगौ रायजो राजाया बड'लेण्ड नागिरदों थिगानो। जोङो 34 इयार्स 34 बोसोरा जोङो बड'लेण्ड दाबिबोबाय। दिनैसिमबो जों बड'लेण्डखौ मोनाखै जों बेखौ मिथिखागौ। बयबो मिथियो रायजो राजायाबो मिथियो। नाथाय रायजो राजाफोरनि मेगनखौ आनज्लेद खालामना होनाय, खोमाखौ गुंग्रा खालामना होनाय, गोसोखौहाय गुलाय गुजाय खालामना होनाय बिसोरो जाहैबाय बै माखासेफोर मानसि बै हगारनाय भिडिअ जायफोरखौ जोङो नुदों। बिथांमोना दिनै रायजो राजा फाग्ला फाग्लि आइ आफा बिदा फंबाय गामियारि मानसिफोरखौ दिनै गुलाय गुजाय खालामदों। दिनै पाब्लिकआ सोर सासेनि खोथाखौ खोनासङो, सोरनिखौ खोनासंबावनो। आंथ' खर' दुंलायनाय मोनसे मबाइल अपेन खालामब्लानो बर'नि सोमोन्दै जोङो स्ट'रिखौ नुनो मोनो। बैबो हब्रायो। आंथ' समाव सानो मोनसे नङा, हाग्रामानि थाखायबो आलादा बड'लेण्ड लाबोदो, प्रमदनि थाखायबो आलादा बड'लेण्ड लाबो, सानसुमा खुंगुराबो मोनसे लाना फै आरो दावराय मोख्रेबाबो मोनसे लाना फै। बड'लेण्डखौ मोनब्रै खावब्रैख्लामनानै रानलायना लानानै फै। दिनै जोङो गोदान सरकाराखौ एसेबो एक फटाबो मदद होनायखौनो नुनो मोनाखै। एकना मैया दाख्लैसो जाना थांदों। खमसे खम मावनो एसे सम होना बेखौबो सिगां जेरै सम होबोदोंमोन। सिगां इसिग्राब नाख्रेबग्रा मानसि गैयामोन। नाथाय बिपिएफआ जेननाय लोगो लोगो दिनैहाय इउपिपिएलखौहाय ओरैबायदि नाख्रेबदों। पिटिसिएनि आफादगिरि सारनिफ्राय सोलोंनानै खौरां मेल खुंनायनि जाहोनानो जाहैबाय दाखालि जोङो मोनसे इनभाइटेसन मोनदों। मोननानै जाय मानसिफ्रा बिथांमोना जोंजोंहाय जगाजग खालामदों। आङो बुंदोंमोन जे निस्सयकै एटेन्ड जागोन नोंथांमोननि बे कनभेनसनाव होननानै। खिन्थु जेब्ला वाट्सएपआव हरदों लेटारखौ आङो बे समाव फरायाखैमोन। ओमफ्राय बिनि उनाव जों नायबाय, फरायबाय मोजाङैनो नायबाय जोङो जे बे जिनिसा माने मोनसे डिसिसन लाखानायखा बा बड'लेण्ड स्टेट इस्यु डिमान्डनि बिथांमोना कारज'खरि अलरेडि फाइनाल खालामजोबखानायखा। आरो जायनि जुनै जोङो जोंनि हाउसआव बडिजों सावरायलायनानै बे जिनिसखौ सिन्था खालामबाय जे जोंहाबो थांनाया खुनु माने मिनिं जानाय नङा, लाबालाबबो जानाय नङा बा गुरुत्तर मोननाय नङा। मानोना जों मोनसे समाव बेबादि हांख्रायबाय थादोंमोन जे 27 जानुवारि 2020
नि उनाव जे फाइनाल कम्प्रिहेन्सिभ सल्युसन जाखांनायनि उनाव बड'लेण्ड स्टेट इस्युआ जे जोंनोथ' रायजोआ बयनोबो नांगौ दाबो जोंनाव सेन्टिमेन्ट दं गासिबो रायजोआ नांगौ दा बिनिखायनो जों मोनसे मिनिंफुल मोनसे टेबोल टक गावजों गाव अपिनियन लालायनानै बबे लामा थार माट बा बड'लेण्ड स्टेट इस्युआ दंबावोना गैमारला बा गैलाब्ला बबे लामाजों थांनो बेबादि जोङो मोनसे कनसालटेसन माने टेबोल टक अपिनियन सावरायनोसो सानदोंमोन आरो नाथाय बे कनभेनसनावथ' नोङो बड'लेण्ड बिनायनि फाइनाल बिसोर स्टेजाव सहैखाबाय आरो दिल्ली थांनायनि प्रग्रामखौबो खोनायो जायनि जुनै जोङो जोंनि बाथ्राफ्रा बेयाव गुरुत्व मोनहैनाय होननानै साननानै जोङो बे मिटिङाव एटेन्ड जानायनिफ्राय गोजानाव थानाय जाबाय भारतनि संबिधानखौ लानानैहाय सारा दिनै खोथा बुंदों बेबायदि बै दावराय मोख्रेब मोना रोङोना रोङा आरो बेफोर आयेनखौ मिथियोना मिथिया सानसुमा खुंगुरमोन बायदिया ना मिथिसेयावबो मिथियै बायदि खालामदों आंनि साननायाव जानो हागौ सानसुमा खुंगुर बायदिया बेफोरखौ मिथिखायो थेवबो बियो गावनि सिटनि थाखाय गावनि थोरसिनि ओंखामनि थाखाय दिनैहाय बोराय बैसोआवबो बेफोरबायदि जांख्रिखांनायखौ नुदों जों बेसेबांथो बेफोरबायदि बेले बेजे खालामबाय थाबावनाय बर'खौलाय दिनै जों बिटिआर एकर्डनि गेजेरजोंसो बर' हारिया एसे पुलिस मिलिटारिनि आखाइनिफ्राय बारग'नायखौ जों नुनो मोनदों पुलिस मिलिटारिनि आसाम सरकारनि इन्डिया गभर्नमेन्टनि गुलिनि शिकार जानायनिफ्राय बारग'नायखौ जों नुनो मोनदों बिटिआर एकर्डनिफ्राय अब्ला माखासे दफाफोर दङ बेखौ मावफुंनो होना सम होदो उनाव नायदो मावोना मावा माबायदि मानसि बर'नि गेजेरावहाय इसिबां बेले बेजे जोंफोरनो बुजियोब्ला बै गेदेर गोलावा मानोथो बुजिया बुजिनांगौथ' बिसोरो पाब्लिकखौ इसेबां गुंग्रा बानायनो नाङा पाब्लिकनालाय नोंसोर येस होनब्लानो बिसोर येस होनखागोन दा अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन गोरोन्थिफोर जाबायब्ला अन्नानै निमाहा होदो भिडिअनि गेजेरावहाय माखासे रावफोरखौहाय आं गाज्रि बाहायबायब्ला अन्नानै निमाहा होगोन होननानै आं सानो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो सोरबा बे चेनेलावहाय गोदान हाबदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो एसेनोसै बाय